Hello, good morning. Ayo. Golang se menang dane, ada gola. Welcome back to my channel after long gap. Today I'm here at on the way to Sikkim. So नोंथांमोनहा आंनि ब्लगखौ नायलांबाय था दिनै जों मोना फैदों मोनानि बिदिनो 10टा 11टा 11टा बाजायाव आं फैदों जों फैदों जयै 11टायाव स' सिक्किमाव शुटिं लानो एकदम हाखु दाखु फैब्रदों जे फटाटके स' जों दा सिक्किमाव थांगासिनो मोनबायानो सिलिगुरि मोनबाय सिलिगुरिनिफ्राय जों दा थांसिगोन गेंटक एमजि मार्कसिम स' एमजि मार्क थानानै गाबोन शुटिं लागोन Aise aise deh aise. Oh aise aise. Kamu kan mokor tuh introduce call bola ikut aja. Ayo lu ya aise kan. Udah nengkar nanti beri sana dong. Udah nengkar. Polis ase. Lah sobe kobo. Alah. Udah. Jing dong. Nah. Kalau dua kali ya robo nih. So nongthaman naik lambat ang nih blog ko giring gira. Beras hwnai. Nei malai. Kerat daw sa pinane beras fye. Gangtok ko pinane. Mizingni beras fye. Ai Sir biji beras fye ai lolo lala kola jemsoni. Ai beras hwnai ai जों दा फुंनि जानायखौ जाबाय ब्रेकफास्ट जालामोन खर' जाजोबबायमोन गेस जानानै उदैया दुम मोनजोबबायमोन आंना ओरैयाव थांनानैहाय खालि जानानै दा रटि जाबाय रटि जानानै एसे मोजां मोनबाय थ' रटि जाखांनानै जों दा बेनिफ्राय डाइरेक्ट गेंटक थांसिगोन गेंटकआव थांनानै थाहैगोन ओमफ्राय बेनिफ्राय दिनै रेस्ट लासिगोन ओमफ्राय मेंबायना गाबोननिफ्राय शुटिं लासिगोन आरोना थांनानै थिगसे उन्दुहैनोसै आं हटेलाव आं दा उन्दुलायलांसिगोन जेबो नाला खर' साजोबबाय नै नाथाखै थ' थांनानै दा उन्दुहैनोसै रेस्ट लानोसै दा बेनिफ्राय थांनोसै ओरै जागासिनो बयबो ओरैबायदि खेननै खेनथाम सकर लागायबाय एमजि मार्कखौ पार्किंआनो गैया पार्किंआव सासे गथ'खौ लोगो मोनबाय पार्किं दोनग्रा एकबार सकर मार्केआव ना उफुरसै होनलाय मिथिगौ नों ओमफ्राय बाव थांदों गैया दस्राखौ सोना दोनलायबाय आरो दा खेनसे फैबावबाय नै एकबार लास्ट सकर मार्केआव ना जालायबावबाय जा फाग्लाखा सकर मार्केट गिदिंगासिनो जों गोजौ दुगाय ओरैबायदि अयथासार जाबाय पार्किं गंसे मोना फाग्लासो मा जागोन दा मोनोना मोना नायसोरो मोनाबाथाय गारिखौनो हटेल दं हटेल अयथासार दं हटेलनि फ्रन्टआव गारि बा पार्किंबो गैया बालबो गैया सिलामासो आरो जोंना गारिया गिदिर ना औ भिउ पइन्ट फ्रम आवार हटेल of Gangtok. Look at that. Đây जों बेरायगासिनो दं गेंटकआव मा होनोमोनलाय ओइ थिंनिफ्राय गिदिर फैखांबाय बैथिंनिफ्राय दा ओरै थांसिगोन ओमफ्राय थांनानै मोजां मोनबाय आरो दा फैनानै ओमफ्राय शुटिंआ गाबोननिफ्राय दा जों बेरायग्रोदों आरो दा बेलासिनि अखा फ्रि हादों खानायाबो सिबाय नै खानाया एसे सिबाय ओमफ्राय साथा गैयामोन साथाया गारियावसो थाबोजोबदों पार्किंआ बिराद गोजानावमोन नालाय दा ओमफ्राय गारि ड्राइभारखौ लाहैबाय जोङो साथाखौ ओमफ्राय दा उफाय गैयिनि साथा गोदान बायनांबाय आरो ना गंसे 20 थाखानि दा बे साथा लानानै बेरायगोन ओमफ्राय दा अखा गैथ'ला आरो ना गथ'बाय ओमफ्राय दा ओरै बैजों थांनानै ओरै गाखोफिनसिगोन आरो ना जों हटेलाव थांफिनसिगोन दसे थानानै स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेनो गेंटक सिटि माबा एमजि मार्क मेना बिथिं खोन्थागोन आं नै रायजोफोर दसेनो अयथासार खुबाय नुनो नागिरला दहाय बै बेग्राखौ नुहुरोमोन ना दा नुनो नागिरला बै बिल्डिं गोजौ दंमोन अयथासार खुबाय दसेनो नै जास्ट 1 मिनिट माबोरै खुबाखो रायजोफोर दसेनो देन्जार अखा हालायबाय लामनो थाथ'नांबाय जों नेबाव दसेहाय सेन्ट्रेल ब्लेंकनि गाहायाव फोर सानैयाव नै फैनो हायासै बारस'नो हायासै मेन एमजि मार्कआव बेरायगासिनो दं अखा हानानै
बैयाव हौरै गिजान थांबा गाहायाव थाहैबाय दाना ओरै गिजाना फैनांगौ जाबाय दाना नैबे जों सिरि गाखोग्रा नुबाय आरो जा गोजौ थियायाव बावखुंग्राया बास्लाबा मेंगुलायनाय फैबाय बेजों जाला जों दा एमजि मार्कआव दं बेरायगासिनो अखायाव साथा लानानै इन्टारेस्टनो नोंथांमोना नायनो हागोन आं सिनारिखौ देखायनि र' मानसि जायो बेखौनो नाय एमजि मार्क नोंथांमोना नायनो हागोन नै हटेलफोर बैथिं दंबावो ना बैथिं लाइट होनाय फुरा खुवा जालायबाय नै दसेनो अखा हाखांनानै हागानानै खुवा जालायबाय कुवासा नै जोंना हटेला नैबेयावनो रायजोफोर या बायुल बेयावनो जोंनि हटेला बेयावनो थादों जों बैयाव स्टाचु दं मुफुरनि स्टाचुआ बेयाव दं बेनि खाथियाव जों थादों आरो ना स' नोंथांमोना नायलांदो ब्लगखौ हेल' गुड इभिनिं जों नै दा बेयाव मम' जानो फैदों माबानि सिक्किमनि गेंटकनि स्पेसियेल मम' जानो फैदों जानानै नायसै माबायदि मोनो नोंथांमोननो रेस्टुरेन्टनि लकेसनखौ देखायनो आं नायबानो जाबाय नै बेनो लकेसना बैथिंहाय बार दं बैयाव नै बेवहाय बार दं बै खनानिया बे बार नायनो हागोन नोंथांमोना भिउ पइन्ट गेंटकनि टप हाजोआव दंफैयो जों दा गेंटक सिटिनि टप हाजोआव भिउ पइन्ट बेनिफ्राय गासिबो नुहुरजोबो बैयाव नैबे हेलिपेडबो दं ओरै नायनो हागोन नोंथांमोना जा गोथौ गोजौआव दंफैयो जों माने फिसा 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 नैबे लामा बेनि आरो गाहायाव थांबावनांगोन जों दा गैया हायनो रोंखायासै नै जानो रोंखायासै जाम्बालै गैला थाङाल' मोनसेबो थाङाबा नै मोनसेबो थाङा ओरैनो इसोर हायनो रोङा नोंखौ सिटिखौ बिदि हमो आरो जाम्बा बेथ' रोंसिनोया जायो सोमालाय जालाय सिटिखौनो हमनो रोङा नै थैगोनसैलै बाल नोम्फा ओंखाम जाबाय सुट लानानै ओंखाम उखैबाय अमा मेजेमबो जाखा आं जानाय नंला बे अमाखौ रटि जों ओंखाम जादों बैयाव साम'जों जाबाय जयन्तआ रायजोफोर जों दा बेयाव सुटखौ लाना फैदों मनेस्ट्रि होनो माबा मा मनेस्ट्रि मोनथाय र' बावलायलांबायलै मा मनेस्ट्रि होनोमोनलाय बेखौ ओइ देखो मासि मोजां नैबाव प्लेन बेवहाय खेलाबो गेलेयो बेडमिन्टन गेलेनो हायो बेयाव नै जोंबो गाखोग्रा दं साराउन्डिंजों आरो ना बिराद मोजां जायगाया नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन एन्ड एक्सन मिदिल' दा गिदिं नों गिदिं जयन्त' गिदिं जयन्त' स्पिड गिदिं काट जि मोजां लकेसन गोसो जायो बेवहाय थाबाय थानो रायजोफोर नायसाय राजा थाग्रा हिटखा ओमफ्राय ओरै आलदाखा लकेसना आं देखायदों नै आयौ हाजोजों जोमैजों मासथिनि नायसाय हिट जोमैजों हाजोजों आयौ मासि मोजां गोसो जायो बेवनो थाबाय थानो ओरै जोमै फैनायजों जोमैया बेसिम फैयो नैबे गोजौसिम फैयो जों गोजौआव दं आरो ना गोजौआव Chamgo Lake, Chamgo Lake Boria view बै लेकआव जों दा सुट लाहैगोन बैयाव गाहायाव थांनानै बेयाव सुट लानो मोना माने बे आर्मि एरिया जोब बेयाव आर्मिफोर दंजोबो आर्मिफोर थाजोबो आर्टिलारि आर्मि एरिया स' जों दा बै गाहायाव थांनानै दं याक
नोंथाङा अबाव गाखोनो हागोन बिराद गिदिर एकदम ओमफ्राय ड्रेस चेन्ज खालामनानै बेयाव फट' लानो हागोन ड्रेस मोनो बिसोरनि गाखोना ड्रेस लानो हागोन जा गिदिर फाग्लासो सौजानांगौबाथाय थांखागोन गोजानाव गेब्लेजोबगोन बेजों सौजानांगौबाथाय गेब्लेजोबगोन मानसियानो देन्जार नुखायो फाग्लासो दा गाखोनोसै र' बेजोंनो गाखोनानै आसामाव थांसै रल 5 6 7 go Got it. गैला गोजांनानै थैनोसै आखाया नै खखरा खाजोबबाय मा नायखो आखाया खखरा खाजोबबाय गुसु ओरैबायदि गुसु दा अखा हादों वेदारा बिराद गाज्रि दा अखा हानानै दसे थाथ'नानै दङ जों शुटिंखौ लाफिनगोन माने जायगायानो बेवहाय मोनसेल'खा आरोना ओमफ्राय बेयावनो लानांसिगोन दा बिनिफ्राय बारा गोबाव लानो मोनला आरो दसे लानानै थांनांसिगोन मानोना लामायाबो गोजान ना स' ओंखायनो लामायाव वेदारनि प्रब्लेम जायो ओंखायनो थाब थांनांगौ जायो आरोना दा ओरै जोंना जयन्त मोनहाबो एकदम गोजांनानै थैनोसै जाहैदों ओरै जोंना आदा फट'फोर दिम्पलमोननि आदा बेथ' गैला जेकेट भारा लानानैसो दं मानसिया साखानै जेबो लाबोआखै बे भारासो गिजिबावसो थैखागोन आं भारा एक्सट्रा थाखानै কি পিন্ধি আছিলে আপুনি অনলি শার্ট थैखागौमोन बेखौल' गानदोंमोन मानसिया बैयाव भारा लानानै फैबाय नङाबाथ' गैलामोन आजि दिम्पल दा आसामाव गयो नापालबाय जोंना माबायदि मोनदों गुसुआ गोजांनाय मोनदों माबा माबि खालामनो लुबैयाखै आयौ जानोब्रा पकराफोर गुदुं माबा गाज्रि सानखायो नै लकेसना नायलाय माबायदि एकदम गाज्रिखा Don't think negative. परेश बाबु आं मम' सुप नांगौ मम' सुप गुदुं दाथ' मम' सुप गैयालै बेयाव जेरैखि जाया नांगौ आंनि बुंग्राय गनायखौ मानो लादों बुंग्राय गनायखौ लायाखै नोंनि मोखां गुसु लादों आं नोंथाङा गुसुआव फैना मा मोनसे मोनदों आं गुसुआव फैनानै गुसु मोनदों नै ओरै जोंना मिजिं बायदाव मा होथेला जोबखो मा जाखो गोजाङाखै गोजांबाथ' बिदि खुवा फानदिजोबबायना नोंलाय मादि मोनखो गैला नै पाटानिसो जोमना दं मानसिया पाटानि जोमनानै फैला मानो माबादि मोनदों एक्ट्रेस जानायनि बर्डखौ एकदम डेन्जार गुसु आयु बारुदा सासे मानसिखौ बावनानै दं मिन्थिबाय अबाव दं मिन्थिगौ नों बार नाङालाय माबादि सोंनायलाय सिराव अबा मोनसे दिन जायो এনেকা হয় তামাম ঠাণ্ডা হাৱা নালাগে হাৱা নালাগে ইয়াতে অলপ মানে অকমান হাৱাটো মানে কি পাইছো আৰু প্ৰটেকশ্যন পাইছো গাৰা ধুমাই আছে लानाय खुवासो खुसिनबाय हिमायाव नै बिरलांलाजोब्बाय नालाय ओरैथ' नुसिनला देखायना जाय खिन्थु देखायना जाय नुलानो नै बै न'फोरखौबो नुहुरबावला फाग्लासो ओरैबायदि गुसु जाबाय आयौ माला थांनो मोनोसो नंबाय दिनै लास्ट शुटिं बेयावनो लास्ट जायगायाबो बेयाव मोननैसो लानो दङ बेखौ लानानै थांनांसिगोन फटाफट जाला आखाइ मावजोब्बाय ना मावजोब्बाय ओरै दैयावसो नांबावबाय गुसु मिजिं सोरनाव गोबाखो नोङो मानो बिदि नोङो मानो एथ' रमान्टिक नोङो हामा बिदि साथा सिङाव माबा गुलेले फै साथा होथेनासो दं नै ओरैबायदि गुसु अयथासान जांगिलेवासो हिटखा बिसोरथ' माबा गैबावा नै गैला खोमाया सुबाय आंना गैला बर'बाना हास्लाबला मोनो होमबाबो थफि लाबोखानाय मोजां हाय मालाय अ माय गड जाला मावजोब्बाय
लास्ट शुटिं रायजोफोर स' नोंथांमोना नायदो आंनि ब्लगखौहाय माबादि मोनखो कमेन्ट खालामदो लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो जाय खालामाखै माफा इसोर दोननोसै इसोरनि नामखौ लानानै